Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ। दा गोदान साख्रि आयुष डिपार्टमेन्टनिफ्राय सर्ट नटिस फैग्रोबाय आरो बेयाव एग्जाम गैया स' नोंथांमोनखौ डाइरेक्ट भाइभा टेस्ट लागोन आरो बे पस्टआ जाबाय डाटा एन्ट्रि अपारेटर आरो बेनिफ्राय DPM दङ। स' लोगोफोर गोबाव खालामा जोङो डिटेल्सखौ नायगोन। दा माखासे नटिस फैग्रोबाय आरो बेयाव पस्टआ माबादि आरो डेटआ माब्ला गासैबो ओंखारजोबबाय एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना जायफ्रा Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन साख्रिनि आपडेट मोनबाय थानो आरो बेनिफ्राय गोबां साख्रि फैगासिनो दङ एडिआरइ 2.0 नोंथांमोना लास्ट उइक नङाब्ला आगस्टआव थ' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानायनि अप्सनखौ मोनगोन। दा जोङो आयुष डिपार्टमेन्टनि अफिसियेल वेबसाइटआव फैग्रोबाय अके एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो लास्टनि अप्सन नोंथांमोना रिक्रुटमेन्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयावनो अफिसियेल नटिसआ मोनगोन। दायो बेयाव आपल'ड खालामथ'वाखै। दा सिगांनि जायनोखि नोंथांमोना एग्जाम होना दोनदोंमोन स' बेयाव खायसेनि रिजाल्ट ओंखारबाय आरो खायसेनि एडमिटआ फैथ'वाखै अके। थ' जेब्ला फैयो बेयावनो फैगोन आरो जेब्ला मोनो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन अके। स' बेनि अनगायैबो मोनसे सर्ट नटिस फैग्रोबाय बे नटिसखौ जों नायग्रोगोन। बेयाव पस्टआ दङ दा माबादि सिस्टेमाव दङ डेटआ माब्ला जोङो बबेयाव थांनांगोन बे इन्टारभिउ होनोबा स' नोंथांमोना थाबनो साख्रि मोनगोन एग्जाम गैया नालाय। दा जों मोनबाय नै बे जाबाय मोनसे वाक इन इन्टारभिउ बे जाबाय सर्ट नटिस फैग्रोदों बेनो जाबाय आयुष मिसननिफ्राय अके। दा आयुष डिपार्टमेन्टआव नोंथांमोना साख्रि मावनो हागोन आरो दा फार्स्टनि पस्टखौ जों नायोब्ला डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार दङ 31 भेकेन्सि मोननैबो पस्टआव 31 दङ गासै थ' नोंथांमोना 62 मोनदों भेकेन्सिखौहाय। दा फार्स्टनि डेटआ जाहैबाय डाइरेक्ट थांनानै 28 जुलाइनिफ्राय 29आव नोंथाङा थांनानै इन्टारभिउ होनो हागोन 9 AM निफ्राय 10 AM नि गेजेराव सहैनांगोन। स' बेनिफ्राय डाटा एन्ट्रि अपारेटराव नोंथांमोना 31 जुलाइनिफ्राय 1 आगस्टनि गेजेराव थांनानै इन्टारभिउ होनो हागोन सेम टाइम दङ अके बेखौ नायबानो जाबाय टाइमा सेमानो दङ। अफिसा जाबाय नेसनेल आयुष मिसनाव थांनानै गुवाहाटियाव नोंथांमोनाहाय इन्टारभिउ हैनांगोन। स' माब्रै थांनांगोन स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामदो बेनिफ्राय गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै ज' लांफानांगोन अके एन्ड बेनिफ्राय एप्लिकेसन फर दा पस्टआव होनानै डाटा एन्ट्रि अपारेटर बा जायखिजाया बबे पस्टआव खालामदों बेखौ होनो हागोन आरो थाबैनो अफिसियेल नटिस बेवहाय नोंथांमोना मोनफिनबावगोन आरो जेब्ला आपल'ड खालामो आं नोंथांमोनजों फिन खालामगोन बैसो बेनिफ्राय फरायनाय स' नोंथांमोना बेवहाय मा नांगौ गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोनाहाय स' नेक्स्ट भिडिअ मोननो हागोन। स' बेनोमोन सर्ट नटिस नोंथांमोना मिथिखाबाय जे वाक इन इन्टारभिउ स' नोंथांमोना थांनानै डेट खालि डाइरेक्ट होनो हागोन भाइभा टेस्ट।